मोनफ्रोमबो समस्या जुदि समाधान जानांगौब्ला राजनितिकनि जुदि पावारा जोंनि आखायाव थायाब्ला जोंनि बे जेंनाफोरखौ जोङो 500 बोसोर जुदिबाबो जों फोजोबनो हानाय नङा एक्स बेल्टनि उनाव बिपिएफ फर्म खालामनानै सासन बेबस्थायाव सरकाराव थानायनि थाखाय गावनि आखाइजोंनो गावसोरनि गासैबो जेंनाफोरखौ दिनै बोस्रांनानै लानो हादों आरो नैबे सारि बोसोराव जों खामानि मावनानै जों गम मोनबाय जे जोंनि बे जेंनाखौ दिनै जोङो समाधान खालामनांगौबा सुफुंनांगौब्ला राजखान्थिनि गोहोआ जुदि जोंनि आखायाव गैयाब्ला जों बेखौ मालाबाबो हाया राजखान्थि गोदाननि आङो नै इन्जुराय बेफोरबायदिसो सिथाबलायना फैनांगौ बाहेराव फैनांगौब्लाथाय नखनाजों थादलायनानैसो आयु सान्दुंआ माइफोराब गोरा जेखियानो जादोला राजखान्थि गोदान दोलोनि मोनसे भिडिअ फुटेज फैदों बेखौ एसे नायनानैबो लानि गोबाङानो गोबां बुंलायो माने राजखान्थि गोदान बानायनानैलाय मा जानो बेफोरबायदि आरोखि नङा होनबा जाय हक जोंनाथ' पावार फांसन सोरबा सोरबा दैदेनगिरिफोरा थाङाखै होनना बुंदों बारायदोंसो होननानै बुंदों बिनि सायावबो भिडिअ लाबोगोन रिहेबिलिटेसनखौ मोनजोब्बाय मार्टिएस फेमिलियाबो मोनजोब्बाय एनआइए केस नांनानै थानाय बेफोरबो सफैजोब्बाय होननानै बुंदों मानगोनां श्रीजुत प्रमद बर' सारा दा बांद्राय बुङोब्लाबोथ' आरो जुगु मोसोब्रा बिसोरबो गिलायलांनो ओंखारो जाय हक राजखान्थि दोलोनि मोनसे भिडिअ फुटेज सफैदों बानस'नि बिथांमोननि जाखिनि बुंनाय बेयो थिगानो नंगौआनो खिन्थु मा होननानै बुंगोन बे राजखान्थि गोदान दोलोखौ थिगानो जादों नों नायदो बिपिएफ दोलोआ ओरैनो दाजायाखै बिएलटि संग्राम खालामबाय नांबाय राजखान्थि गोदान दाबाय सालायबाय ग्रोम ग्रोमनो जोंना इउपिपिएलआ माबा गोदोनिफ्राय थायै थायै मालायनि जाखोन्दायावसो मालायनि मावखान्दायावसो मावग्रा साइसल' नुदों थ' नायनानै लानि एपिपि नैबे एपिबिनि दैदेनगिरिफोरा मा बुंदों थारैनो दिनै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों हरसिंगा ब्लकनि आन्दाराव दिनै जों हरसिंगा प्राइमारि एपिबिनि जों दानानै लानो हादों थारैनो जोङो जोंनि थांखि फारसे आवगायनायाव जों गावखौनो गोरा गोख्रोङै आवगायबाय थानो हादों होननानै जों बुंनो हायो हरसिंगा ब्लकनि आन्दाराव दिनै जोङो हरसिंगा प्राइमारि जों दानानै लानो हादों जों जिबायदि हास्थायदोंमोन जों जिबायदि लुबैदोंमोन जाय बेक्तिफोरखौ जोङो मोननो लुबैदोंमोन आफादगिरि नेहाथारि बिथांमोन बायदि बेक्तिफोरखौ दिनै जों मोननो हादों आरो जोंहा बांसिननिख्रुइ बांसिन फोथायनायाव फैबाय थादों जे बै समाव जोंनि जि थांखि लानानै जों जि आवगायदों बे थांखियाव जोङो थारैनो सहैगोन होननानै जोङो खामानि मावनायनि गेजेरजों जों मोनदांलांबाय थादों दा थारैनो अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआ जोनोम मोननायनि उननिफ्राय जोङो थाद'आजासे खामानि मावदों बिटिसिआव स्पेसियेलि बे मोनबा जिल्लायाव जोङो खामानि मावगासिनो दङ आरो बे जिल्लाफोराव जों जेसेबांनो खामानि मावदों बेसेबांनो जोंनि मावनायनि गेजेरजों जोंनि फोथायनाया बांसिनबाय थादों रायजो राजाफ्रा जोंनि प्रति मोजां मोननायखौ बांसिननिख्रुइ बांसिन जोंनि खाथिसिम लाबोगासिनो दङ मानोना दिनै जों बे थांखिफोरखौ हमथाबनानै रायजोनि गेजेराव खामानि मावदों बा रायजोजों जों सावरायदों गासै बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा गोसो सिंनिफ्राय गनायनानै लानो हादों आरो जोंनि मोनफ्रोमबो बुंनाय बाथ्राफोराव सैथोथिया दङ बेखौ दिनै मोनदांनायखाय रायजो राजाफ्रा जोंजों लोगोसे दङ बेखौ दिनै जों बुंनो हायो नाथाय गोबाङानो दिनै रायजो राजानि गेजेरावहाय दिनै जोङो 100% डेम'क्रेसियाव गासैखौबो जों मोनजोबनायबो नंखाया आरो गासैबो बुजिनाय नंखाया बेवहाय जोङो हानायमानि खिन्थु मेजरिटिखौ जों बुजायनो सेस्था खालामदों जायनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो गामिफोराव जों लाइजाम हरनायनि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरजों जों थोंजोङै सावरायदों दिनै 34 इयार्स नांखांनायनि उनाव आरो नैबे 5 इयार्स जोङो पलिटिकेल सिनारिय'खौ अबजार्भ खालामनानै जों जिखौ नुबाय बेखौ जों रायजोनि गेजेराव खोन्थाबाय थादों दिनै जोंनि राजखान्थियारि बिथिङा मा जानो थांबाय थादों दिनै जोंनि सासन बेबस्थायाव थानाय जोंनि सोरखारा मा अबस्थायाव दिनै रायजोखौ सालायबाय थादों जोंनि हा हुआ मा रोखोमै जानो थांगासिनो दङ जोंनि जि मोनखानाय मोनसे पलिटिकेल पावार बेयो दिनै मा रोखोमै बाहायजाबाय थादों बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोङो बे 5 बोसोराव जों स्टाडि खालामदों आरो बिनि सायाव जोङो सैथोथिखौ रायजोनि गेजेराव जों लांनानै बाथ्रा बुंनायखाय रायजो राजाफ्रा दिनै जोंखौ 34 बोसोरनि उनाव आरो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टि बा आफाद दानायावबो जोंखौ गोसो गोरबोजों दिनै बरायदों दिनै जोङो खामानि मावनानै जोङो बुंनो हायो 100% जोंनाव कनफिडेन्स फैबाय जे जों जि थांखियाव आवगायनो नागिरदों बे थांखियाव जों थारैनो सहैगोन अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डनि सोरगिदिं साक्सेस जायोब्ला नोंथांमोननि माखासे मासिमाव नोंथांमोननि थांखिया जों देरहाखांनायनि उनाव जों रायजोनि गेजेराव जों जि खोथाफोरखौ होदों बेफोरखौनो जोङो रायजोआ जिखौ लुबैयो बेखौ प्रायरिटि होनानै जों खामानि मावगोन दिनै जोङो जि बाथ्राफोरखौ बुंदों जोंहा बेकार जेंनाफोर दङ दिनै लाइमोनफोरा साख्रि बाख्रिनि अभाब जोंनि हा हुनि जेंनाफोर दङ दिनै जोंनि गेजेराव पार्मानेन्ट सान्थिया फैयाखै
बेफोरनि सायाव जों रायजोनि गेजेराव खोथा बुंगासिनो दङ आरो बेफोरखौनो जोङो देरहाखांनायनि उनाव रायजोआव बेखौ मावबोनो जानो लुबैदों बेखौ जों नोजोर होनानै खामानि मावो थारैनो दिनै जोङो सुक्तिनि उनाव NDPहा जिखिनि समायसा दङ बे समायसाखौ दिनै जों फोजोबनो नागिरदों जोंनि समायसा होननानै बुङोब्ला जोंनि दैदेनगिरि सिगनेटरि रन्जन दैमारि सारा दिनैसिमबो जेलाव दङ जोंनि लोगोफोर NIA नांनानै 64 जों दिनै सेन्ट्रेल जेलाव जोबथेजानानै दोनजादों दिनै जोंनि गेजेराव गोबांथार दुखुनांथावना जोंनि लोगोफोरहा सम बारलांबाय गावनि बिफा गोमाजानाय समाव सोरबा जोंनि दावहारु लोगोआ जेलनिफ्राय गावनि बिफाखौ गारफैनो मोनाखै नायफैनो मोनाखै सोरबा गावनि आंगो बिमाया गोमालांबाय बेबायदि समा जोंनि गेजेराव बारलांदों जोंनि दावहारु लोगोफोरनि गेजेराव जायफ्रा दिनैसिमबो जेलाव दङ आरो बेखौ दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स NDPआ गोसो मोदोम जिउ होनानै नाजानानै बिथांमोननि बे जेंनाखौ अर्थात जोंनि जेंनाखौ जों सुफुंनो नाजादों आरो नैबे सारि बोसोराव जों खामानि मावनानै जों गम मोनबाय जे जोंनि बे जेंनाखौ दिनै जोङो समाधान खालामनांगौबा सुफुंनांगौब्ला राजखान्थिनि गोहोआ जुदि जोंनि आखायाव गैयाब्ला जों बेखौ मालाबाबो हाया आरो बिनि एग्जाम्पल हिसाबै नाय हाथियारनि संग्रामजों BLTआ BTCखौ सुक्ति खालामनानै लाबोदों ज' एक्स BLT जानायनि उनाव बा BTC सुक्ति खालामखांनायनि उनाव BLTहाबो गोबां समयसाफोर दङमोन बिथांमोना दिनै जेलाव गैयामोन नाथाय केसफोरा दङमोन नाथाय बिथांमोना एक्स BLTनि उनाव BPF फर्म खालामनानै सासन बेबस्थायाव सरकाराव थानायनि थाखाय गावनि आखाइजोंनो गावसोरनि गासैबो जेंनाफोरखौ दिनै बोस्रांनानै लानो हादों आरो NDPआ बेखौ फोथायदों दिनै जों सारि बोसोर खामानि मावनायनि गेजेरजों जों बुजि मोनदों जोंनि मोनफ्रोमबो समस्या जुदि समाधान जानांगौब्ला राजनितिकनि जुदि पावारा जोंनि आखायाव थायाब्ला जोंनि बे जेंनाफोरखौ जोङो 500 बोसोर जुदिबाबो जों फोजोबनो हानाय नङा माने जोंनि जेलाव थानाय बेखौ जोङो मालाबाबो उदां खालामबोनो हानाय नङा जोंनि जायफोर बेक्तिफ्रा दिनै बाहेरायाव थानानैनो केस दङ बेफोर मालाबाबो जोबनानै फैनाय नङा जेब्ला जोङो पलिटिकेल पावारखौ लानो हानाय नङा बेवहाय दिनै जों गासैथिंबो बुजिनानै नैबे अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ जों जोनोम होदों आरो बेनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोंनि आखायाव राजनितिकनि पावारा फैनो थांबाय थादों थ' बेखौ जों मोनोब्ला जोंनि बे गासै जेंनाफोरखौ जों समाधान खालामनो हागोनखौ बारग' NDPफ्रा बुजिनानै दङ आरो जों बिनि सायावनो गोसो होनानै खामानि मावबाय थादों जाहाथे जोंनि समस्याखौ जों समाधान खालामनो हायो